बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि जानो गोनां 47थि बोसोरसालिया जथुमानि खुंफुंनो गोनां लाइ खुन्थियाखौ दिनै गायसनबाय। मख'नो गोनांदि बे हाबाफारिखौ फैगौ जानुवारि दाननि 30 आरो 31आव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों गगामुग मिमां हालामनि गोविन्दपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय साखाफारा जाबाय। बे हाबाफारियाव खुंफुंनो गोनां लाइ खुन्थियाखौ गायसननानै होयो बर' कसारी अनसाय गावहायुं खुंथायनि लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारी बिथाङा आरो बे हाबाफारियाव धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि शिबराम बसुमतारी बिथांजों लोगोसे धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि निरन ब्रह्म, गगामुग दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि सोद्रोमा गगामुग दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरि गोविन्दपुर गामिनि रायजो राजा आरो गगामुग मिमां हालामनि गेदेमा मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो। दिनै खोब गोजोनथाव खौरां जानुवारि दाननि बा डिसेम्बर दाननि 2024 मायथाइनि जोबथा जि मोनसे सानाव दिनैयो बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि जानो गोनां फैगौ 47थि बोसोरसालिया जथुम्मा। बे बोसोरसालिया जथुम्मानि दिनैयो गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसनजेनबाय। जोंहा फोथायनाय दङ बर' थुनलाइ आफादा दाजेननाय समनिफ्रायनो 1952 मायथाइनि 16 नभेम्बर बे समनिफ्रायनो हारिनि थाखाय बर' हारिनि थाखाय गोबांथार हाबा मावबोदों। जोंहा बेखौ जोङो गासिबो जों नुबोदों, गासिबो मिथिबोदों। फरायसालिनिफ्राय हमना सोलोंथाइनि समाजखान्थिनिफ्राय हमनानै राव हारिमु गासै बिथिङाव बर' थुनलाइ आफादा हाबा मावगासिनो दङ। जोंहा फोथायनाय दङ जे बर' थुनलाइ आफादा जे बर' रायजोफोरनि गोदोनिफ्राय जिबायदि अनसायनाय मोनबोदों आरो भबिष्यतहालागै उन समहालागै बिथांमोना अनसायनाय मोनबोबाय थागोन, जोंबो अरायसम जों हेफाजाब होगोन आरो फैबाय थानाय जानुवारि दाननि 2025 मायथाइनि 30 आरो 31 जि साननैनि जि मोनसे मेहेरगोनां हाबाफारि, बे हाबाफारियाव बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादा जायफोर हाबाफारि बिथांमोना लादों बे हाबाफारिया गासैबो खोब मोजाङैनो जाफुंगोन बेखौ जोंहा फोथायनाय दङ। डिपुटि चिफ मानगोनां मुस्रि सृजन बसुमतारी बिथांखौ लिंहोनानै बिथांनि आखाइजों जोङो गिबि हाबाफारि नारेंखल बुख्रुबनाय बिबार बावनाय बे हाबाफारिखौ लादों। दिनैनि बे गोथार बुब्लियाव जोङो गोबांथार मानसि लोगो मोनदों आरो बे लोगो मोननानै जोंबो गोजोननाय मोनदों आरो निस्सय जों आसा फारिदों खामानिफ्रा जाफुंगोन होननानै। जोङो साननैनि हाबाफारियाव जोंनि थुनलाइनि नेहाथारि मानव गेदेर नीलकान्त गयारी लोगोसे जोंनि बिटिआरनि रेभिनिउ बा मानव गेदेर मुस्रि रन्जित बसुमतारी बिथांखौबो गाहाय आलासि हिसाबै लेंहरनो सानदों। बेफोरखौ जोङो फारियै हाबाफारिफोरखौ दिनैनि गेजेरजों रायज्लायनानै जोङो फारिलाइफोरखौ बानायगोन। बेखौनो लानानै दिनै जोङो गिबि जोङो फोसावदिं आसा फारिदों जोंनि बरदलनि बेन्दोङाव थानाय गासै रायजो राजा, माहारियारि आफाद, गामियारि आफाद, बायदिसिना फरायसुला फरायसुलिफोरखौ बाहागो लागोन होननानै जोङो बे बुब्लिनि गेजेरजों लैहोर लैहोर फैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होगोन होननानै जोङो खावलायहरदों। लोगोसे जोंनि बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि बेयाव जोङो थुनलाइयारि बादायनायबो जों हाबाफारि लागोन। गतिके आरो जोङो बेयाव हारिमु मोसाखावरिजों लोगोसे मोसागिरि देंखोगिरि लाबोनानै जोङो खोब गरजियास जोङो हाबाफारि लानानै मावफुंनो सानदों। जों आसा फारिदों जाहाथे जोंनि गामियारिनिफ्राय लानानै माहारियारि आफादफोरा हेफाजाब रांखावरिजों लोगोसे गावसोरनि बेसेनगोरा गोसा हाबाफारिखौ दोनथ'नानै बे जोंनि साननैनि हाबाफारियाव बाहागो लायो। बेखौ जोङो मिजिंथिदों बरदलनि गुदि थुनलाइ आफादनि जानानै।